लोगोफोर नैबे भिडिअखौ नुबायना बेयाव मेक्सिमाम जोंनि बर' बा आदिबासि सोरबा ट्राइबेल नेपालिफोर जागोन आरोबा दा जोंनि ट्राइबेल मानसिया इन्डियानि दाब दाब जायगायाव जेरावखि थायाखै मानो बेबायदिनो हाजो गोजौ बबेबा हाग्रा बारियाव थायो आरो ओमफ्राय एक्चुअलि जाय गिदिर गिदिर सेहेर जादों टाउन जादों हाथाय बाजार जादों बे जायगायाबो बै ट्राइबेल मानसिफ्रानो दानस्रिंनानै जायगाखौ साफा खालामनानै गालांखानाय आरोना नाथाय बै हाग्रायाव थांनानै बिसोर जाबायदि खस्थ' ना स्कुल दं ना जानाय लोंनायनि थिग दं ना लाइट दं ना लामायानो थिग दं बेफोरबायदि जायगायाव थांनानै जोंनि बर' बा ट्राइबेल मानसिफ्रा ओरैबायदि खस्थ' रायजो जाहैयोना नाथाय जाय जायगाखौ दानस्रिंनानै गालांखानाय बे जायगायाव ओरैबायदि सुबिदाफोर दङ आरो ओमफ्राय बे जायगाया दिनै ओरैबायदि क्रर क्ररजों माने मोननाय फैसानि हा आरो बियो दा बेयाव थांनानै बिसोर ना हानि लेखा थागोन ना माबा थागोन एखमबा होखारजानाय माबा जानाय बेबायदियावनो सरकारफोरजों दावराव जालायनाय मानाय बेफोरबायदियावथ' माखासे पलिटिकेलबो थायो नालाय दा बेबायदि जाहैसै आरो दा जोंनि हानि मोन्थायखौ जों रैखाथि होनो हायैनि थाखायनो इन्डियाननि संबिजिराव माने ट्राइबेलफोरनि थाखाय हा फानलाय बायलाय जेनेबा दस्रा जाथिनो फाननो हायो बेफोरबायदिखौ जोंनो बानायनानै होनांदों आरो जों दिनैबो लेखा गोरों फरायनाय थानाय गासिबो गोनांसेयावबो दंसेयावबो माने जों बेफोरबायदिखौ दिनैसिमबो बुजिनो मोना आरो ससियेल मिडियानि गेजेरजों गोबां जिनिसखौ जों बयबो मिथिजोबो दिनैनि समाव नाथाय थेवबाबो जों दिनै गावनि हायाव थाखानाय हायाव माने आबादफोर जायाबा माबायदि टेक्न'लजिजों बेखौ बाहायनानै आबादखौ दैखांनांगौ मागौ बेखौ जों रोङा बेनो मेइन जाहोना जाहैबाय ना आरो मोनसे मेइन खोथाया बेनो जों दिनै हा हु गैजायैया मानि थाखाय जादों जोंनि जायगायाव ओरैनोबाबो मिथिखागौ इन्डास्ट्रि फेक्टरि माबा माबि मोनसे खामानि मावनानै गावनि जिउखौ खुंनो थाखाय गैया आरो मानसिनि लाइफआवथ' माब्लाबाबो जों बैसो जाखांनायनि उनाव एखमबा दाथ' खम बैसोआवनो ओरैबायदि बेमार आजार जायो जोंनि देहाफ्राव आरो ओमफ्राय न'खरफ्राव माबा फांसन जायोब्ला माबाफोर जायोबा जों माबे डाइरेक्ट जोंनाव मोनसेल' लामा थायो कि जोंनि जा हा दं बेखौ फाननाय हा फाननानै जों बै फांसन बा बेमार सेमारखौ जों सोखानो बेबायदि माबा लायो आरोना दा बेनि थाखायनो जों दिनै बुजिनांगोन आरोना मोनसे फाइनान्सियेल जाय बान्डार जाय जोंखौ दोनथुमनांगौ गावनि देहानि थाखाय बा गावनि न'खराव प्रग्रामफोर जानायनि थाखाय बेफोरखौ जों सोलोंनानै लानो रोंनांसिगौ आरो दिनैसिमबो जों लोंला जाला माने है सोलियो बेबायदि सिस्टेमाव थायो आरोना दा बेफोरखौ गारनांसिगौ दा एथ' बुरजा जोंनि गामियावनो बेसेबां मानसि गैया जेसेबां मानसिफ्रा थांनानै रिजार्भ दानाय दं अब्ला बे रिजार्भआव बोरै थांनानै थागोन आरो बै रिजार्भआव थानाय जुनादफ्रा बबे जायगायाव थागोन दिनै मैदेरजों गाथारजानाय न' बां सिफायजानाय गोबां बाथ्रा खोनाय दा जायनि न'खौ नों सिफायबाय बिस्राथ' थानो जायगा गैला थ' पाब्लिक एरियायाव फैनानै बेबायदिनो खामानिखौ मावखागोन बिसोरबो दा गोरोन्थिया खैयै ना खैयै जोंनावनो दङ ओमफ्राय जों बेयाव माने सरकारा सोरबा होबथादोंब्ला बेखौ सरकारखौ दसि खालामनांगौ दरखार गैया आरोना दा नोंसोरबो नायनानै माबायदि मोनो जोंनि हारिया दिनैसिम लेखा गोरों थासेयावबो माबायदि जानानै दं दा कमेन्ट्स खालामबानो जाबाय भिडिअ एसेनोसै लोगोफोर खुलुमबाय।